तो हेलो गाइस वेलकम बैक एगेन हानि मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो बरनाय जाफिनलायबाय आलासि जानो थांनो ओंखारदों आरोना आं ओमफ्राय आरो सासे आयं दोङो बेजों जों आलासि जानो थाखाय ओंखारदों आरोना मनपुर होननाय खाथियाव मोनसे जायगा दं माने बे खाथि जायगायावनो माने थांनो नागिरदों आरो बे 5 किल'मिटारसो बेबायदि जानांगौ आलासि जानो थांसै ओमफ्राय दा आइमोना अट'जों फैगोन आरोना ओमफ्राय आङो सिगाङावनो फैग्रोबाय आरो नै लामाथिं नुदों खोमा आं ना दाननो होनोसै ओमफ्राय नाखौ दाननानै इनिफ्राय लांखागोन आरोना जोंहानो माने नाखौ लांगोन ओमफ्राय जोंहा आलासि जाना फैगोन मानो होनोबा दा माने न'आव माइरं गैया आरो दे माइरं लायनो थाखाय थांनो ओंखारदों आरोना जोंहा खेथिफोरथ' खालामखाया नालाय हा हुआथ' दोङो होमबाबो जोंहा खेथि खालामनाय जाया आरो दैनि थाखायनो हायाथ' दोङो गायनो गोसोबा बिराद दों हाया आरो गोबावबो जाबायमोन ना ओमफ्राय बिथिं आदायाबो माने फिसाला मोनबायना आरोना बेखौबो नायनानै फैनोसै आदायखौ ना दानो होनोसै आरोना आं दा मानै गाखागोन खोमा ना नायलाय बेसे जायो सेरसे लांसै आरो नायनो आधा केजि दागा मोननै दोङो ना सान्दा होनना बुङो नोंसोरनिथिं मा जायगायाव मा बेलेग नाम बुङो दे बेखौ सोरबा सुन्दरिबो होनना बुङो माने बे नाखौ बिराद नाम दं नामा दे सान्दा ओमफ्राय सोरबा सुन्दरिबो होनो ना जोंनाव सान्दा ना होनना बुङो माने बेखौ नाखौ लाबा लोगोफोर अट' गाखोनोसै लानाबा जोंहाबो थांबाय थानोसै बिराद गोबाव जाबायमोन ना आदाला न'आव माने आलासि जानो थांनो मोनैया ओमफ्राय आरो बिथिं राजा फिसाबो जाबाय नालाय राजा फिसाखौ नायनोसै मादा मोना उनाव जिरायना सल'फोरजों दा आदाला मोनफैबाय आरोना एकदम ओरैनो खामानि मावगासिनो आरो आदाया ओइनै बेथिं आयं बोराय एकदम फुजा खालामगासिनो आरोना फैसा खालामगासिनो न'आव फैदों माने इयो जोंहा बिब'नि न' आरोना आवगोलो ओमफ्राय आइयानो बे जायगायाव थायोमोन आरो एसे गोजान जायो आरोना ओमफ्राय मनपुर होननाय बे हस्टनापुर ओमफ्राय मनपुराव जोनोम जादोंमोन आरोना आइया ओमफ्राय दा इसानावबो हाबलांसै आबैलानाव आबैयाथ' गैला दा आबौखौथ' नुखादिया सिगाङावनो लेवबाय जों जेब्ला उन्दैमोन एसेयावनो सेस खतम ओमफ्राय बाजिलाबो बारा गोबाव जायाखै आरोना मास मोनसेसो जाबाय आरोना इसा फिसाला मोनदों माने सासे दा बेखौनो नायनो होननानै फैनाय जाबाय ओमफ्राय आरो माइरंबो लांखानो फैदोंमोन नालाय ओमफ्राय दसथाना दा आरो आबैलानावबो हाबलांसै बामगासिनो राजा फिसाय थ' उन्दुगासिनोमोन दासो सिरि मोनदो दे नै अन्थावथाव गुफुरथार जानासो सनाया फ्रेस मिन्टा एसे गोसोममोन एसे गुफुर दुस बुन्दु सानै बेरायगोन ना देनां बिब' बिनानावनि गेजेराव माने बयनिस्राय जोंहा बिब'आ माने जोंहा आइया उन्दैसिन आरोना ओमफ्राय नै दा जि न'आव फैदो इयो माने थार्ड आरोना आइनि थार्ड बिब' ओमफ्राय आरो इनि सिगाङाव आरो सानै गिदिर दंबावो माने बेलेग गोजानाव सासे अरुणाचल ओमफ्राय सासे एकदमबारे गोथौथिं दैबारिनि जिगायाव दङ माने उलुनि बे अट'खौनो लाबोदोंमोन आरोना बे द' दा माइरंखौ लांसै गयबारि ग्रोम खालि आदाया बिराद माहाजोन जासिगोन गय फानै थार लानो हासिगोन मा देखायला जे मा नाम दोनदों राजानि नामखौ अनसाय बर' अनसायनो आरोना नामा बर' नङा नामा बर' अनसाय बर' आरोना आजानि नामा देनानै इन्जिनियार जागोन डक्टर जागोन होनना बिमा बिफाया दा बुंखादे जि गोसो जायो बेखौनो जानोखा गासिनो लान्थिनो थक दाने एकदमबारे माबानि थाखाय बानायदो आरोना बोरमानि थाखाय बिदि सां बानायदो आरो सल'फोर दा आयं लानिफ्राय फैबाय आरोना ओमफ्राय दानाबा माइरं लानो गोनां दङ कन्ट्रेलाव बेनिफ्राय माइरंखौ लानोसै माने कन्ट्रेल माने जोंनि कन्ट्रेल नङा आरोना माइरंखौ बायदोसो जोंहा अट'आ सिगाङाव थांनानै नेगासिनो जेनेबा जोंथ' सेंग्रा नालाय जेनेबा एग्जामपोल बुंलांबाय आरोना जेनेबा जों सेंग्रा नालाय जोङो जेराव बेरायनो गोसो जा बेरायनो मोनो आरोना खिन्थु माद्रा फाद्रा एसे बोराय बुरिबाय नालाय गोसो बायदि बेरायनो मोना माने जों बायदि लोगोफोर माने माइरंफोरखौ लाखांबाय आरोना ओमफ्राय दा थांनोसै आबैलानि न'आव हाबनानै ओमफ्राय ओंखाम जानानै ओमफ्राय थांनोसै आरो डाइरेक्ट न'आव लोगोफोर आबैलानि न'आव मोनफैबाय आरोना फुरा हाग्रा जाजोबना दं आरो दा दैज्लां बोथोर हाग्रा जाखायो ओमफ्राय नैबे जाहैबाय आबैनि खाम्फा बोसोरसे जाबाय आरोना बेनो आरोना आइनि जोनोम जायगा आवगोल जेनाव जोनोम जादोंमोन देरदोंमोन थादोंमोन बेनो आरो आइनि जोनोम जायगा नोंसोरबो गोजोननाय मोनोथ' एफा गोबावनि उनाव खेबसे बिमा न'खराव फैनो मोनबाथाय आवगोल न'आनो इखिनियाव दंमोन ओमफ्राय दायो गैला इथिं लांबाय आरो आइनि जोनोम जायगाया बे गामियानोमोन आरोना महनपुर होनना बुङो आरो बेखौ ओमफ्राय दा ओंखाम जाखांनानै फैबाय आरोना ओमफ्राय दसे जिरायदों आइमोना ओमफ्राय आं बिथिं फैदो आरोना लाव हाननो नागिरदों आंनिया माने लाव हाननानै ला होनना बुंदों आरो दे ओमफ्राय आं लावखौ नागिरगासिनो मोनाखैनो लाव बिफाङा लावखौनो फिथाइखौ नुवाखै आङो फिसासो दं नै थाइसे फिसाथार नै अबाव दंथाय बिब' बिनानाव एकदम अट' साफायनो होदो नैबे दहाय इसानि न'आवनो थांदोंमोन आयंलानि न'आवनो थांदोंमोन आलासि जानो मा जाखो नोंलाय मा सिरि थादो
इ जाहैबाय आइनि बिब' ओमफ्राय नुदोंना आनै आइनि फंबायनि हिनजाव आरोना ओमफ्राय आबिनि न'आ बेनोमोन आरोना आवगोलना ओमफ्राय आबैनि एने थैदो आरो आवगोलनो बिराद गोबावनि उनाव फैदों नालाय एकदमबारे खुसि आरो बिब' बिनानाव एकदमबारे मा होनोमोन बिबोनां बिराद खुसि गोजा माने बयबो आरोना लोगोफोर गोबाव समनि उनाव जुदि फेमिलि खेबसे नुयो गोसोखौ गोजोननाय मोनो आरोना खिन्थु खायसे खायसे बेफोरबायदि मानसिफोरनो हाबा जाखांनायनि उनाव माने एनि टाइम माने फेमिलिजों थानो लुगैयो आरोना बेफोरबायदि माने मेन्टेल मानसिफोर दङ आरोना मा बुंनो आरो आगोल मेन न'आ नैखिनियाव दंमोन आरोना दा जेराव गय गायनाय नुनानै बेखिनियाव दंमोन ओमफ्राय इथिं न'मानाव दंमोन आरो दै ओमफ्राय मन्दिर आगोल गैयामोन बेखिनियाव ओइथिंसो दंमोन इयो ओइ नै थाइजौ देरबा जाफैनांगौ देरबा जाफैनांगोन थाइजौखौ नोंथांमोन आगोलनि भिडिअ नुखादों खोमा आरोना आंनिखौ नै बेनो आबैनि खाम्फाया बाय बाय आबै टाटा थांनोसै खबरफोरा माबोरै मोजां ना गाज्रि नायबो र' नै आबैया थैनाय जोनोम सबियानो दंजोबो गोबाव जाबाथाय माने समा गोबाव जाबाथाय माने फट'फोरा खामो आरो दे बेफोरबायदि कम्पानिखौ गोबां नुदों आङो फट'फोरा माने सब जलिजोबो आरोना नै माइरंखौ लांफैदोंमोन आरोना बस्थासे बस्थानै बस्थाथाम आरोना उफाय गैया दा जानो थाखाय बायनो गोनां जाबाय न'आव थानानैबो नों ओंखाम जानो जाया माइनाव माथो रानथेंथें जालांबाय हा रानथेंथें जालांथारबाय जे नोङो ओंखाम जानो जाया मा रानथेंथें जालांखो होमबालाय बारा दैमाफोराव दुगैनो थांबाय थानो आदै फुख्रिफोराव बिदिनो आरोना स' लोगोफोर न'आव मोनफैबाय आरोना आबै लानावथ' मैया थांदोंमोन आरोना खिन्थु इयो मर्निंनि भिडिअ आरो दै माने आं दासो उथिदों आरोना ओमफ्राय मोखांफोरखौ सुनानै लाबाय मैगंफोरखौबो मोनजाथारसिगोन बायदि मोनबाय आरोना मानबाय दायो जिंखायाथ' थाइसे थाइबाय नै ओमफ्राय इथिं खुमब्राफोराबो बिबार बारजोब्बाय आरो ओमफ्राय नै लोगोफोर नारेंफोराथ' देन्जार थायखादो आरोना दंफां बायग्लांजोब्बाय माने नै दाबो फिथाइफ्रा गिदिर गिदिर जाजोब्बाय नै माने मैथाया जागोन होननायखाय दोनबाय थादोंमोन माने दै ओमफ्राय दा फैलाना सेस फानजोबनोसै माने फिथाइफोरखौ माने मैथा बिराद नारें जायोमोनथ' सिगाङाव माने आंखि नेगासिनोमोन आरोना ओमफ्राय दा नारेंफोरखौ दोनबाय थाला आङो फुरा फानजोबनोसै फारसेनिफ्राय हाननानै नारेंफोराथ' दा बिराद दाम जागासिनो नालाय ना माबा थाइसेयावनो थाइबा लाखायो नालाय 10 थाखायाव थाइनैल'सो मोनो दोनबाय थानाबालाय माथो लाब आंथ' नारें जाखायानो आरो आङो नारेंफोरखौ जानो बारा मोजां मोना खिन्थु मैथा एकदम बानलु सेफ्लेना थिगसे जायोमोन आरोना दै टेंकियाबो अलरेडि जाथारसिगोन आरोना नै गासिबो कमप्लिट जाजोब्बाय होनबानो जायो ओमफ्राय आरो दै टेंकि गोजौखौ बनायनांगौ ओमफ्राय पाइपलाइनफोरखौथ' होजोबखाबाय नालाय ओमफ्राय दै दिहुनबानो जाबायसो ओमफ्राय बे फिल्टार जागोन आरो लोगोफोर आंना 40K नि खाथियाव थांगासिनो नोंथांमोना थाबैनो 40K खालामना होबाथाय गोसोखौ गोजोननाय मोनगोन आरोना जिमान थाबैनो हायो नोंथांमोना 40K खालामना होदो लोगोफोर आरो आङो हारसिं जाबाय होननानै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायालासिनो थानाङा मानो होनबाथाय आं हारसिं जाबाबो आं हारसिं जायाबाबो नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय आरोना मानो होनबाथाय नोंथांमोननि सापर्ट मोनाबाथाय आङो भिडिअ बानायना जेबो लाब गैया ओमफ्राय आं मैया मोनसे भिडिअ हेगारदोंमोन आरोना ओमफ्राय बिदिनो न'खराव प्रब्लेम जादों होननायखाय ओमफ्राय सोरबा बुंहरदो माने बेलेग गामिनि मानसि बेफोरबायदि मानो सहाय खालामनांगौ बेलेग हारि बेफोरबायदि बुंदो आरोना गलाघाट साइडथिं राजबंसि दं बेफोरबायदि नङा खोथाया हारसायानो जा बेंगलियानो जा बिहारियानो जा मानसिखौ सहाय खालामनाया मानसिनि खामानि आं बुंखादोंमोन खिन्थु माने नोंसोर माने बेफोरबायदि कमेन्ट हरो कमेन्ट दा हर बेफोरबायदि मानसिखौ मानसिया सहाय खालामनांगौ मानसिनि जिउआ मोनसेल' मोननै मोनथाम नङा मानसिया खेबसे थैना थांनायनि उनाव मालाबाबो आरो बे जिउखौ बायनानै मोनफिना सल'फोर बेफोरबायदि टपिकनि सोमोन्दै आं बारा रायज्लायनो गोसो गैया आरो आं बेफोरबायदि टपिकनि सोमोन्दै आं बारा भिडिअबो हेगारखायामोन ना सिगाङाव बे फार्स्ट टाइममोन नोंथांमोना जिमान हायो भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय आरो लोगोसे लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामखोबा थाबैनो थांनानै साबस्क्राइब खालामहैदो आरो थाबैनो थांनानै 40K खालामना हैदो लाभ इउ बाय बाय बेफोरबायदि इन्टारेस्टिं भिडिअआ नोंथांमोननि सिगाङाव फैबाय थागोन बाय बाय